खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं मिथिका नार्जारि दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। मरियनियाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय 10 सुबुंनि जिउ खहा। नर्थ लखिमपुराव घुस लानानै सासे लाट मण्डला हमजादों। सानसेयारि बडोलेण्ड इंखं खौरां लाइनि 20थि जोनोम सान फालिनाय प्रफेसार काजुजुकी किर्जनो बोसोरनि सुबुं बान्था फोसावबाय। क'क्राझाराव आम आदमी पार्टीआ एपिडिएसएलनि हेंथायै सोमावसारदों। विश्वकर्मा फुजायाव साना बुट जानानै 46 सुबुङा गोब्राब बेराम। मेइतेइ आइजो आफादनि हांख्रायनायाव मणिपुराव 12 घन्टा बन्द'। जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म बान्था मोनगिरि रजनी स्वर्गियारिया सानसेयारि बडोलेण्ड इंखं फोलेरखौ बाख्नायदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। जरहाट जिल्लानि मरियनियाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। मरियनि नागालेण्ड फोनांजाबनाय लामायाव गंसे ट्राक आरो टाटा सुमो गारिनि गेजेराव बे गिख्रंथाव लामा जाब्रबथाया जादों। मिथिनो हानाय बायदिब्ला मरियानि नागालेण्ड फोनांजाबनाय लामायाव गंसे ट्राक आरो टाटा सुमो गारिनि गेजेराव मोगा-मोगि सौग्रावलायदों। बे जाब्रबथायाव गंनैबो गारिया 200 फुट गोथौ हाखराव गलाङो। बबेखानि बे गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव टाटा सुमो गारियाव थानाय 10 हान्थियारिफोरा जाथायसालियावनो जिउ गोमादों होननानै सन्देह खालामनाय जादों। ओरैहाय ट्राकनि ड्राइभार आरो हेन्डिमेनखौ जोबोद गोब्राब हालोदाव बोखांनो हायो होननानै मिथिनो हानाय जादों। रिपर्ट बायदिब्ला थांनाय हरनिफ्रायनो गोब्राब अखा हाबाय थानायनि थाखायनो बे गिख्रंथाव लामा जाब्रबथाया जादों होननानै शिलंआव फोरमायदों। घुस लाना पुलिसजों हमजाबाय आरोबाव सासे लाट मण्डल। लखिमपुर जिल्लायाव आरोबाव सासे लाट मण्डला घुस लानानै हमजादों। नर्थ लखिमपुर सार्कल अफिसनि तिनिकनियानि लाट मण्डला हेमेन्द्र शर्माया घुस लाफुनाय समावनो लखिमपुर पुलिसा एरेस्ट खालामदों। मिथिनो हानाय बायदिब्ला हेमेन्द्र शर्माया सासे सुबुंनि हाखौ नामजारि खालामनानै होनो एबा मियादि पाट्टानि रेजिस्टार खालामनानै होनायनि मुङाव 1 लाख रां दाबि खालामदोंमोन। बेनिनो गिबि खोन्दोआव 50,000 रां लाग्रोदोंमोन। नाथाय बे समावनो लाट मण्डल हेमेन्द्र शर्माखौ लखिमपुर पुलिसा दिनै एरेस्ट खालामो। मख'नो गोनांदि थांनाय सप्तायावनो सरुपेटा रेभिनिउ सार्कलनि कौसाद आली मुंनि सासे जुनियर एसिस्टेन्टखौ 25,000 रां घुस लाफुनाय समावनो भिजिलेन्स आरो एन्टि कारापसन बिफाननि टीमा हमनो हादोंमोन। बर'नि गिबिसिन सानसेयारि बडोलेण्ड इंखं खौरांलाइनि 20थि जोनोम सानखौ 19 सेप्तेम्बर 2023 मंगलबारखालि बिजनी नोगोरनि 4 नं वार्डआव थानाय बडोलेण्ड इंखं पाब्लिकेसननि अडिट'रियामाव मोनाबिलिनि 6 रिंगानिफ्राय गाजा गोमजायै खुंनाय जायो। हाबाफारि बायदियै सिगां इंखं पाब्लिकेसननि सुजुगिरि राजेन बसुमतारिया आलारि बाथि फोजोंनानै होयो। लोगोसेनो नुजाफैनो हानाय आलासिमोनखौ मान बावग्रोनाय जायो। बेनि उनाव नैथि हाबाफारि बायदियै माननि आलासिमोननि बिबुंथि जोबनाय लोगो लोगोनो सानसेयारि बडोलेण्ड इंखं वेलफेयार ससाइटिनि नेहाथारि कमलाकान्त बसुमतारिया देग्लाय बोसोर 2023नि बोसोरनि सुबुं बान्थाखौ प्रफेसार काजुजुकी किर्जनो होगोन होननानै फोसावो। मख'नो गोनांदि बडोलेण्ड इंखं वेलफेयार ससाइटिनि मेन अफ द इयार बान्थाखौ मोननो हानाय सोलोंथाइगिरि प्रफेसार काजुजुकी किर्जआ आथिखालाव जापाननि मिमासाका मुलुगसोलोंसालिनि प्रफेसार एबा फोरोंगिरि महरै खामानि मावगासिनो दङ। प्रफेसार काजुजुकी किर्जआ नेपालाव फैनानै मेसे एबा बर' रावखौ फरायथौनायनि गेजेरजों मोजाङैनो बुंनो लिरनो हानाय जापाननि गिबिसिन सुबुं आरो बर' रावखौ जापाननि अनगायैबो गुबुन हादराव गावनि फरायथौनायनि गेजेरजों सिनायथि होनो हादोंमोन। लोगोसेनो प्रफेसार काजुजुकी किर्जुनि फरायथौनायजोंनो आथिखालाव नेपालनि बयनिख्रुइबो खमसिन सुबुं सानखो थानाय मेसे एबा बर'फोरा इउएनअनिफ्राय दानफ्रोमबो साफायाव 1,000 नेपालि रां मोननो हानाय खाबु जादोंमोन। फैगौ डिसेम्बर दानाव बे बान्थाखौ होनाय जागोन होननानै मिथिहोदों बडोलेण्ड इंखं वेलफेयार ससाइटिनि नेहाथारि कमलाकान्त बसुमतारिया। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै नुजानो हादोंमोन फेस्ला फावखुंगुर सेनेन बसुमतारिया।
गले गले मोब्लिब दानजानाय लड शेडिं आरो मोब्लिब मासुल खमायनाय बायदि बायदि दाबिखौ लानानै आम आदमी पार्टीआ क'क्राझाराव सोमावसारनाय एबा धरना हाबाफारि बानजायदों। क'क्राझारनि एपिडिएसएल मावख'नि लांगोनायाव दिनै आम आदमी पार्टीआ गले गले मोब्लिब दानजानाय लड शेडिं आरो मोब्लिब मासुल खमायनांगौ दाबिखौ लानानै धरना हाबाफारि लादों। आम आदमी पार्टीनि क'क्राझार जिल्ला कमिटिनि आफादगिरि रिन्दाव ब्रह्म आरो नेहाथारि सामान बसुमतारिनि दैदेननायाव बानजायनाय बे धरना हाबाफारियाव सा 50निबो बांसिन दोलोनि मावथि आरो मददगिरिफ्रा बाहागो लादोंमोन। बबेखानि बे धरना हाबाफारियाव आम आदमी पार्टीनि मददगिरिफ्रा मोब्लिब बिफान आरो रायजो सरकारनि हेंथायै गोख्रों खुद्रिसारनाय दिन्थिफुङो। बेजों लोगोसे गले गले मोब्लिब दाननायखौ बन्द खालाम, मोब्लिबनि मासुल बांनायखौ खमाय, मोब्लिब बिफाननि मन्त्रि नन्दिता कार्लसआ हाय हाय, बिजेपि सरकार हाय हाय बायदि स्लगानजों क'क्राझार एपिडिएसएल मावख'नि लांगोनायाव गोमसारहोयो। धेमाजि जिल्ला सिमेन्सापुरि समखंआव बिश्वकर्मा फुजायाव साना बुटनि प्रसाद जानानै गासै सा 46 सुबुंफोरा बेरामाव गोग्लैनानै दङ। बेनिनो सा 8 उन्दै गथ'फोर। गासै सा 46 सुबुंफ्रा बिस गोनां बुट साना जानानै खिनाय गोबानाय खर' सानाय जानानै बेरामाव गोग्लैदों। मख'नो गोनांदि दासिमाव सा 10 सुबुंफोरखौ जिल्ला फोथार आदर्श देहा फाहामसालियाव थिसननाय जायो आरो सा 11खौ देकापाम सुद्र गुदि देहा फाहामसालियाव थिसनो। माखासेखौ समखं लंलं गुदि देहा फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दं होननानै मिथिनो मोननाय जायो। मणिपुरनि राजथावनि इम्फल नोगोराव पुलिस खुंथाय आरो रैखाथि हान्जाया सा 5 मेटे सुबुंखौ हाथियारजों लोगोसे हमनायनि उनाव इम्फल सदर थानायाव सा 100सो मेटे आइजोफोरा बिसोर साबाखौ ओरैनो हगारफिननांगौ होननानै दुंहाव थासारि खालामहैनायाव रैखाथि हान्जा आरएएफआ लौथिजों बुग्लुंनायनि हेंथायै दिनै बुधबारखालि 12 घन्टा मणिपुर बन्द एबा हरताल फोसावदों मेटे आइजो आफादा। मख'नो गोनांदि थांनाय मे आरो जुन दानाव मणिपुर पुलिसनिफ्राय खावनानै लांनाय गं 5.5 इन्चास राइफलजों लोगोसेनो सा 5 मेटे सुबुंखौ पुलिस आरो रैखाथि हान्जाया हमदोंमोन। हमजानाय सा 5 मेटेफोरनि मुङा फारियै मयरांथेम आनन्द सिंह, कैसाम जनसन, कन्टेमजाम रमजित मेटे, लावखाफ्राम मिखाइल मंगांसा आरो आटकफाम खाजिद होनानै पुलिसआ सिनायथि होदों। मख'नो गोनांदि हमजानाय मयरांथेम आनन्द सिंहआ मणिपुरनि बेन खालामजानाय थिउरिया हान्जा पिपल लिबारेशन आर्मी एबा PLAनि बारग' सोद्रोमाखामोन। बे खौरांखौ पुलिसआ होदों। ओजोंहाय बिसोर साबाखौ एरेस्ट खालामनाय समाव सा 5 आरएएफ जवानफोरा अन्थाइ खुबैजानानै जोखोमबो जानांदों आरो बेनिखायनो गासैबो खामानिखौ आयेन बायदियै मावगोन होननानै इम्फल पुलिसआ मिथिहोदों। बर'नि गागि मेथाइ सुजुगिरि आरो रोजाबगिरि, रेडिअ' आर्टिस्ट आरो 2023नि जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म बान्था मोनगिरि मुंदांखा देंखोगिरि रजनी स्वर्गियारिया सानसेयारि बड'लेण्ड इंखं खौरांलाइनि 20थि जोनोम सान फालिनायाव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै इंखं नखर एबा इंखं फोलेरखौ जोबोद बाख्नायदों। मानो होनोब्ला सानसेयारि बड'लेण्ड इंखं खौरांलाइयानो बर'नि गिबिसिन खौरांलाइ। लोगोसेनो 2004 मायथाइनि 19 सेप्तेम्बरनिफ्राय जागायजेननानै सानसेयारि बड'लेण्ड इंखं खौरांलाइया दासिमबो मोजाङै सोलिगासिनो दङ आरो बर' रावखौ हमथानाय एबा जौगाहोनायाव एसेबाबो अबदान दङ। मानो होनोब्ला मोनसे लिरनाय रादाब एबा खौरां बिजों सोरजिनाया बर' रावाव एसेल'थार आरो बेफोरबो गोबां जेंनाजों मोगा मोगि जानांनानै थैहां बर'फां एबा मिरौ जिरौ जाफिननायखौ नुनो मोनो। नाथाय दिनैनि सानाव सानसेयारि बड'लेण्ड इंखं खौरांलाइया गावनि आथिङाव गाबथानानै सोरखिलांनो एबा आवगायलांनो हादों। बेनि अनगायैबो सानसेयारि बड'लेण्ड इंखं खौरांलाइनि वेलफेयार ससाइटिया बोसोरफ्रोमबो बोसोरनि सुबुं बान्था एबा मेन अफ दा इयार होनो हानाया जोबोद बाख्नायथाव होननानै रजनी स्वर्गियारिया बुंबावदों। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।